हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनैबो मा देखायनो हायो लोगोफोर नोंथांमोननो देखायलांसै आङो थ' बिदिब्ला आंजों लोगोसे भिडिअआव थफादो नोंथांमोनहाबो मा नुयो नायलांफादो। नै लोगोफोर औवा बुरखानि मेवाखौ सबाय दाउ संनानै जानोसैलाय मादैया गोथावनो। मेवाखौ देग्लाय दाख्लै अनलाजों खेबसेल' जानाय जादों, दिनै खेबसे जाबावनोसै। सबायजों गोथाव जाथारो दे, नोंसोरबो ट्राइ खालामलाय सबायजों। खालि अनलाजोंल' जायो नामा? आं अनलाजों जानो बाबावोसो सबायजों गोथाव मोनो। गांलाब हाबासो आराम मोनजायो सोखाम साखामनो। बांद्राय गोरलै हानायखौ जानो बायो आं। मोनजाया मुङा ख्राम होनलायबासो गोथाव मोनो। मा दिसटार्बथाय बे दाउ माखासेया आयु खोनासंबाय र' आंनि भिडिअ खालामबाल' बिस्रा माबा जाखांफैयो। नै लोगोफोर मादैया जानोसैलाय फान्थाव भाजा, खुसेंग्रा बाथोन, लेबु लाबाय, थाइबें लाबाय, ओमफ्राय नै मेवा सबाय दाउ होथारसैलाय हाखानै आंना गोथावखौ लोंग्रोयो। गोथाव जाथारदोंहाय। गुदुंथारे मेवा ओंख्रिया गुदुं। सबायजों मेवाजों दाउ होथारसैलाय। आयु मासे गुदुंब्रा। आंहा गोथावखौ फार्स्ट जाग्रा अयबास दं। खुसेंग्रा बाथोन जा गोथाव। मोनायाव माब्रै फैदोंमोन बेखौनो बाथोन देनानै जाबाय। लेबुखौ सेबबावदों। दिसटार्बथारलै फान्थाव। आङो मा होनो सबाय ओंख्रियाव फान्थाव भाजा नांथारगौ आंनो, ओमफ्राय बाथोनफोर। खुसेंग्रा बाथोनाबो जि गोथाव जादों। आयु मासि गुदुंखाय दाबो सुवाखै। मेवाखौ बिदि गिदिर ख्राम होनलायबासो गोथाव मोनो आं। गुदुंथार आदाहा बावाखै मोननायानो। थाब जायाबानो जाया हनै टाउनाव ओंखारलांनांगौ।
मासु गुदुंखा उखुन्दै खुलायथारबावगोनसो बेदरखौनो जानो लुगैबा मोनजा गुदुङानो दाउ गोदोना गोथावथार गोदोनाखौबो गोथाव मोनथारदों नहा नहा मालाय गारनायखौसो गोथाव मोनो फान्थावआ न'नि जि गोदो सबाइ ओंख्रिया बानलुआबो गोसा बाथोनाबो सिंग्रा बाथोना बिराद गोथाव जाखादों बे थाइबेंआ मैया बर' बुरैनि बायना लाबोनाय खेरेफाफा खेरेफिफि हासार गैयि गोदै जि मोजां फ्राम फ्राम बिदिखौनो जानांगौ खेरेफा खेरेफिन बांद्राय साइसा मुलि सारनाय माबा सारनाय जायो दाउआ आमाय बेखौ मोनजाबा गरमथारलै अखाबो हाया माबो हाया हुब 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 मेवाजों उदै बुंलायथारबाय आं सबाइ जहलाव फान्थाव बाथोन नङाबा फान्थाव भाजा बिराद गोथाव मोनजायो सिंग्रायाबो मासि गोथावथाय मोदोमलायनाय गोथावल' मोनजोबो आंना गोथाव बुस्थुआ फार्स्टआव जाग्रोयो उनावबो दोननानै जायो गोथाव बुस्थुखौ गरमथार नै लोगोफोर आंहा टाउनाव ओंखारबोलायबाय दिनैबो लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों बे खोथाया खिन्थु आंनि बे एरियानि थाखाय नङा आंनि एरियानि मानसिफ्राथ' आंखौ जाय सिनायनाया सिनायो आंखौ मोनथिखायो बे मोनथिखानायफोरनि थाखाय नङा बे शेयार खालामनाया
माखासे आंखौ सिनायै मोनथियै बे गोजान जायगानि भिउवार सना नोंथांमोननि थाखाय आं बे खोथाखौ शेयार खालामनो नागिरदों। बे खोथायानो जाहैबाय आं सानफ्रामबो होसो होसो थांलाय फैलाय संनानै खावनानै जानानै हाखु दाखु खालामो। बेफोरनो जाहैबाय आंनि मोनसे नोंथांमोननो फोरमायनो गोनां खोथा। बे खोथायानो जाहैबाय नै लोगोफोर, बेफोरखौ नुना मिथिखाबायना आं मा खालामो, मिथिबाय आं मा खालामो बेफोरखौ नुना मिथिखाबाय। आङो ना क'क्राझार टाउनावहाय दखान फिसा होयो, क'क्राझार सारियालियाव, माने गुवाहाटि सारियालि नङा, क'क्राझार सारियालि। जोंहा ओरै क'क्राझारनिफ्राय बासुगाव थांनाय रड, बियो मेन रड, ओमफ्राय बेनि सेरावनो मेन रडआवनो एकदम मेन रडआवनो होयो। खाथियाव LIC दं, ओरैहाय सारियालि नालाय, ओरै क'क्राझार लामा, बासुगाव थांनाय लामा, ओरैहाय रेल गेट थांबाय, रेल स्टेसन साहाजों, ओमफ्राय खोलाजों थांबाय बाजार, बिग बाजार रड आरो बेजों, ओमफ्राय ओरैहाय थांबाय बासुगाव रड, आरो ओरै थांनाय मोनब्रै जायो नालाय, बेखायनो सारियालि। आरो बे सारियालियावनो आं दख'ना दखान होयो आरो नोंथांमोननो आं बे खोथाखौनो दिनै शेयार खालामबाय सनाबार। खिन्थु मिन्थिखानायफोरनि थाखाय नङा दे, मोनथियैफोरनि थाखायसो। मोनथिखानायफ्रा है नोंखौ सिनायखायो, जों मिन्थिखायो, जों बिदिनोबा जानाय नङा। खिन्थु आंखौ माखासे बिराद मेरला सिनायि दङ, मेरला सिनायि लोगोफोर दङ, सोरबा गोजाननि भिउवार्सफोर दं। बिसोरनि थाखाय दे सनाफोर दे, नोंसोर सिनायखानायनि थाखाय नङा। बिदिब्ला आङो नोंथांमोननो एसे बे दख'नानि भिडिअखौनो फिसा लाबोनोसै, खिन्थु अपेन खालामनानै नङा, ओरैनो ग्लासावसो देखायगोन आं। ओमफ्राय खिन्थु आं नोंथांमोननि गेजेराव सम आङो दख'नानि भिडिअबो लाबोगोन। माने दा बोथोरा दाल सिजोन ना, बाजारानो गैया, माने देनांहाय फुजा सिजोनावहाय मोजां दख'नानि भिडिअसफोर लाबोनो नाजागोन आरो आं नोंथांमोननि गेजेराव। बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो आंनि दख'नाखौ एसेनो। नै बियो नै ग्लास सायावनो देखायबाय आङो, आगर फिसा लानाय, माइदिनि जोबदे बे दख'नाया, आगर फिसा लाजोबनाय। नै बिसोर बिदन, माथानि बिदन, न'आव आखाइजों दाजोबनाय बे सिया। आरो नै बेबो न'आव दाजोबनाय, गुस्थि आगर गासिबो मिक्स खालामनानै दोनजोबनाय। गुस्थि आगर, गेजेर आगर, नैबे आगर गुबैयाव आगर लोगोफोर, दावराइ मोख्रेब आगर गुबैयाव आगर, माखुरि बाहाय दंजोबो आरो आं ग्लास सायावनो देखायबाय। नैबे मास्राइस माइदि एसे खोन्थाबाय आं दिनै। नै साद्रिबो फानो आं, साद्रिबो फानो। बाहाय लफाय, एफेनेट, बिबार मिक्स खालामनानै दंजोबो, गासिबो मिक्स। ओरैनो एसे देखायबाय आं ग्लास सायावनो। आरो नैबेहाय इन्दि दं, इन्दि, बिसोर इन्दिनि जोब। साद्रिबो फानो आं, नै मणिपुरि साद्रि, कसमुगा, केसापात, गुनानि, सिटआव एमब्र' होनाय मणिपुरि, मास्राइस। ब्लाउसबो मोनो नै लोगोफोर, ब्लाउसबो मोनो, ब्लाउसबो गानो आं। नै लामा सेरावनो, नैबेजोंनो मेन रडआ एकदम लामाजों एटाच।
एकदम लामा सेरावनो